Mang ngầu mày. Hai lượt bờ. Anh ấy cái video phim của Joe cũng vô rồi các bạn. Đây pas ini video saya teman-teman tapi ada sebuah pergerakan ini angin setelah hablan ini setelah online subscribe hablan ini ada lagi saya kerja sebenarnya bel button ke backing tuh berani hablan tapi deh lebih ber ini bibi tempatnya ini bibi ini kisah saya ada seperti kan mana aku sekarang ini lah hari kisah lagi mana pun bagi karena kalau warna biar kamu tanggalan itu dia sampai satu dia biar kamu yang sekarang mau desain biar prime apa dia mana bos sarai deh kena mau sarai deh kasih kena karena lama banget biar kita ini नाय लोगोफोर जोङो सफैबाय आरोना बेयाव ओमफ्राय पेन्डेल सोंनाया साजायनायफोरा बारा जाग'वाखै आरोना मानो होनबा हाबाया माबा समबारैसोना जों देवबारैनो थांदोंना ओमफ्राय नै जाग'वाखै आरोना मावबाय थादों आरोना एसे दंबावो जासिगोन आरो हरावहाय ओमफ्राय सिथ्लाफोराव जाजोब्बायानो बेयाव बेंबायदि मोसागोन हाबायाव लोगोफोर फैनायाव आलासि जिरायग्रा नै दराया बेनो आरोना दरायानो बेनो थांबाय आरो सिथ्लायाव बैथिंजाय फैनाय जिरायग्रा आरोना बे बाथौसालि आरोना टाइल्स होनाय जा समायना आरोना गुफुर टाइल्स होनायखाय नै दराया खिथु खिथु थांनाय जाबाय नै दरानि न'आ आरोना नोंसोरनो फार्स्टआवनो आङो दरानि न'खौ देखायसिगोन आरोना खैना दिननि थाखाय बानायदों आरोना न' गोदान नै मानसिफोर दा जिरायना दङ ओमफ्राय आं हाबथ'वासै आरोना बेयाव बिराद मानसि दंना बेनिखाय नै बिनानाव थैबाय आनैमोन गासैबो दङ आरोना लोगोफोरनियाव नायो माना खैना दरा थुखैबाय आरोना दरा थुखैनाया जाबाय बिनि उनाव थुखैसिगोन आरोना खैनाखौ थुसिगोन आरोना Ini lagunya sendalnya pembainya selalu kayaknya lagunya donkana benar kan isi kalau air atau mana jadi kayaknya betul apa namanya itu kena betul kayaknya ini hawalan kena lah
kan bagi di dengan aruna sang nenek mendekan bagi di dengan tuliskan aruna kayak लोगोफोर आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अननानै साबसक्राइब खालामनानै होदो लोगोफोर साबसक्राइब खालामनो दाबाव बेनिफ्राय खाथियाव थानाय बेल बाटनखौबो जोंखौ होना होबानो जाबाय दे लोगोफोर अननानै बेनिफ्राय कमेन्ट खालाम माबायदि आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि नांदों अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बिराद मोजां जायो ओरैजों गिदिंहांबाय आरोना लोगोफोरनिया थुखैसिगोन माबायदि थुखैयो नायलाबानो जाबाय आरो लोगोफोर नै बिटिसिएल माने सिगां देलायहोगोन आरोना बिउटि आर्टिस्ट Tidak teleponnya ini tidak boranya masa bayaran borai-borai masih masa.
नै दानि मा खैना देलायहोबाय आरोना खैना जाजाबाय मा होनना बुङो बिउटिसियान लाबोदो आरोना देलायहोग्रा देलायहोगासिनो जाथ'वाखै आरोना दा नायदो आरोना ओमफ्राय दै लासावनो जोंनि आखाइया देलायहोग्राया मा होनना बुङो बिराद समायना देलायहोखायो बियो सोरबाफोर नांगौबा अनलाइन कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आंनियाव सोंहरबाबो मोनगोन आरो बिथांखौ खानाय देलायहोनाय खानाय स्ट्रि खालामनाय बिराद गोरोंखा आरोना देलायहोनानै जाहांबाय नायलाय दराया एसे नै मिथिया खाग्राबारिनो खाग्राबारि माला फैखो नोङो? दहाय फैदो फुङाव फै लाबोआ दोनना थांबाय इयो बेहाय एगजाम डिउटि दोङो दा फैगोन मैया फैदोंमोन ना दसे बेलासि नाय लोगोफोर जाबाय खैना देलायहोनाया माने हाबा दाननो आथ्रानि जाबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो माने मोजां माबा लानो हायासै ना खैना दराखौ उनावहाय लासिगोन बरायनायावनो रावबो मानसि गैया जानांबायलाय आंनो खैनाखौ हमफाना लांनांबाय नालाय माने बरायना लाबोनायखौ लानो मोनासै आरोना खुलुमनायखौनो एसे देखायबाय आङो नोंसोरनो ओमफ्राय नै हाबा दानबाय आरोना लोगोफोर हाबा दाननाय जागायबाय खालामनानै बे मुलुगाव आलो गोजोनै अनज्लायना सुखु गोजोनै रायजो जानो थाखाय आंनि फिसा बिमायं फरायना संगिता नार्जारिखौ नाग्रासारा गामिनि मानगोनां लोक्षि बसुमतारिनि सेथि फिसाला तिलक बर' गथ'नो गोसो तिलक बसुमतारी गथ'नो गोसो खुसियै आखाइ हमना गथायना होनाय जाबाय दिनैनिफ्राय आंनि बे बिमायं फिसाया बिनिसै नों इसोर बोराइ बाथौनि बोर मोनना सानैबो संसाराव आंना रुजु रुमु रायजो मोनजाथों बिसोरनि फोलेरा गियान सोलो सैथो धोरोमगिरि जानो हाथों बेखौनो आंबो बोर सारस्रिनाय जाबाय दहाय बोराइ बाथौ नाय हाबा दाननाया जागायबाय आरोना लोगोफोर बिबार माला गानहोबाय खैनाया दरानो ओमफ्राय सिन्दुर फथा होबानो जाबाय आरोना जोंनि बाथौ धोरोमनि हाबाया आरोना माखासे आर'ज गाबनाय माबानायफोरखौ माने आङो लाबाय थायासै आरोना देखायबाय थायासै जास्ट माने एसे माने हाबा सम मोनबाय थायाखै नालाय भिडिअ खालामबाय थानो बिनि थाखाय माने एसे देखायबाय आरोना नोंथांमोननो बिदिनो माने आंनि मेम'रि हिसाबै सेयार खालामबाय आरो लोगोफोरनो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाबानो जाबाय दे लोगोफोर
Waduh. Ang ini bar ha day san okram. Nalika badai ma habadan kamada mita dora khabay arana hane mita dora khabayo mita dora khazala shikarla khabayo arana sini kala zubay arana lukudura badalaya zagal ngani isya khanan jasin arana logoफोर आङो जानानै न'आव बारा माने देखायबाय थानो हानाय नंला आरोना भिडिअ खालामनो सम गैया ओमफ्राय जानायाथ' बिराद आइटेम दं आरोना ओमफ्राय जाय ना बेदर जाया मिरामिस बिसोरनि थाखाय एक्सट्रा माबा दंखायो आरोना फेसिलिटि दंखायो बिसोर मालाय गावसोरनो संग्रा लाबोखादों बिसोरो एक्सट्राखा बिसोरनिया आलादाखा आरोना जानाया ओमफ्राय जोंनि ना बेदर जानायनिया अमा बायना दं आरोना जोंनिया पापर बेनिफ्राय बादाम आलु पापर एवनाय दं आरोना नेरसोन बिलाइजों ओमफ्राय बिदिनो नाफ्राबो दं आरोना बिदिनो आइटेम दं आरोना ओमफ्राय देखायनायखौ देखायसिगोन आरो आं लोगोफोर देखायनो हायाबालाय आङो ओमफ्राय देखायजोबनो हाला आरोना गाज्रि दामोनथाय लोगोफोर माने आङो जानायखौ देखायस्लाबनो हायाबा मानो होनबा एसे खामानियाव एसे बिजि नालाय ओमफ्राय बिदिनो केमेरा लानो आलादा माने मानसि गैया आरोना बिनि थाखाय गाज्रि दामोनसै आरोना ओमफ्राय उनावहाय आरो बिदिनो देखायबावगोन आरो जाखिनि हायो बेखौ देखायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो साबायखर जासिहरनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो खनसे बुंबावनोसै आं लोगोफोर जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदों अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो गोदौसोनाय बेल आइकनखौबो टिंटं मारनानै होबानो जाबाय दै लोगोफोर एसे माने नोंथांमोननि अननायजोंसो आंबो एसे मा होनना बुङो दावगानो हादों नालाय बिनिफ्राय माबायदि माबा खालामनांगौ आंनि भिडिअ हगारनाया मोजां जायोबाथाय एसे अननानै खोन्थाहर आरोना कमेन्ट खालामहर माइनाव फुबाय लोगोफोर माने जोबनाय फैबाय आरोना माइनाव फुखांबाय आरोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयखौबो साबायखर फिन खनसेबाव साबायखर जासिनाय थाबाय लोगोफोर थेंक इउ स' माच नाय लोगोफोर मा होनना बुङो सोरबा सोरबा माने बुंनो हागौ आरोना माने मोनदाब हाबायाव मोनदाब बानायाखै नाथाय मा जायगानिबो एसे उसुबिदा ओमफ्राय एसे मा होनना बुङो बाथौसालियानो एसे गिदिरखा नालाय मोजांखा नालाय बेनिखायनो माने बाथौसालिखौनो माबा खालामनानै बेयावनो गिदिंहोनानै बेखौनो मोनदाब बायदि माबा खालामनानै बेयावनो माबाबाय आरोना लोगोफोर जायगानि एसे उसुबिदा ना ओमफ्राय बिनि गिदिरखा नालाय बेयावनो मोसाबाय नै जोंहा माला आनैयाबो बिहामजो गोदान मोननायनि जा मोसाफाबाय आरो जोबखांनानै माइनाव थिखांनानै माने बयबो मोसाबाय नालाय बिहामजो मोननायनि खुसि जाबाय आरोना नै बिदिनो आरोना मोसाबाय नै आंना फिसाजा लोगोफोरनिया जा दलद थाखायो गाबनोबो रोंखाया सिनाय दा सिनाय गासैजोंबो बामजाखायो आरोना लोगोफोर जेबो प्रब्लेम गैया आरोना नैबे आनै जोंहानि आनै उन्दै आरोना ओमफ्राय नै जोंनि फिसाजो नै ओमफ्राय आबासालि एसे आलासिफोरा फैहांबाय आरोना
आलासि फैहांबाय माने नैया मा होनना बुङो जोंहा दावबायसा सार बिथां फैदो आरोना बैथिंसो दं लाजिनानै आं बारा देखायासै आरोना खाथियाव थांलांनोबो लाजिबाय आङो फट'खौहाय ओमफ्राय इथिंजाय लामाथिं ओंखारलांसै आङो नैया बोरैहाय मा होनना बुङो मोसानायफोरखौ एसे नायनोसै आरोना बेंक पार्टिजों मोसानायफोरखौ जा मोसाखांबाय जोंबो आंबो दहायहाय माने आथिं साथिं साजोब्बाय आरोना नाया मोसागासिनो जोंहा बिब'आ ओइ नै जोंहानि बिब'आ बैनो आरोना बैथिंजायनिया लोदोदोआ नाय लोगोफोर दावबायसा सार फैदो आरोना बैलायनि जिरायना दङ माने आं बारा खाथियाव लाङासै एसे गोजाननिफ्राय लाबाय आं एसे लाजिनायबो नाङो नालाय बिनिफ्राय मानसि गिदिरफोरखौ एसे लाजियो नालाय खाथियाव लाङासै आरोना बारा एसे देखायबाय आरोना नोंथांमोननो लोगोफोर एसे बिदिनो सारमोनहा एसे ओंखाम जाखांनानै जिरायना दङ आरोना बेयाव बिसोरो सारमोनाहाय बेखायनो आं एसे देखायबाय आरोना लोगोफोर नाय लोगोफोर ओमफ्राय बेलासि समाव जा मानसि फ्रि जाबाय आरोना ओमफ्राय मोसाग्राया बेंक पार्टिया लामायाव नालाय लामायाव रायखांजोब्बाय आरोना बिथिं मोसानायजों बिथिं आरो मानसिफोरनि जाम जाबाय आरोना जा मोसाबाय आंबो मोसाबाय आथिं लामायाव दसे माने ओंखारनो होननानै लामायाव दसे फैबाय आरोना नैया एसे बेरायनो होननानै माने मानसि थाबाय थाबाथाय खर'आ एसे बोरैबा जायो आरोना माने सारमोनाबो ओंखारलांबाय थांनो ओंखारबाय नैया दावबायसा सारमोना माने बिसोरखौ नायथ'वाखै नै आदामोन दङ बिसोरनि साइडआवहाय ओमफ्राय सारमोना बैनि आरोना थांसिगोन बिसोर रायज्लायबाय आरोना ओमफ्राय खाथियाव आं केन्सेल लानो सानदोंमोन आरो लाथ'वासै आरोना लोगोफोर माने आं एसे लाजियो आरोना लाजिनो मोननानै थाङासै नै आदामोन दङ खाथियाव गासिबो रायज्लायगासिनो दङ आरोना बिसोरो ओमफ्राय बिथिं गारिजों गारि बैथिंबो गारियानो गारि जाबाय आरोना दा भिर जाबाय आरोना लामा जिङाव नालाय आंनि न'आ बेनिफ्राय मोनाबायानो लोगोफोर आं जानाय लोंनायखौ लोगो लाबोनाय जायासै संनायथिबो एसेबो देखायनाय जायासै आरोना लोगोफोर फैसा सानगासिनो लोगोफोर माने बिजनेस खालामखो
बिनि उनावहाय फैया ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदि सिगांदोंमोन फुंनिफ्राय जेबो मोनजाखायाखै नालाय मोनाखाबायानो प्रेजेन्टफोरा जा बुरजा न'आवनो प्रेजेन्ट ओमफ्राय आं लानो बावगारबाय आरोना लानो बावगारनानै देखायनो मोनासै आरोना बेखौनो जि हायखौनो देखायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो आंनि नैया जा बिनानाव आनैनि फिसाजो इयो आनै उन्दैनि फिसाजो ओमफ्राय बेयो माबायाव हाबा जाबाय आरोना लोगोफोर मा होनना बुंगोन बर' बाजाराव ओमफ्राय बिदि हाबा मेलाबासो गासैखौबो ज' लोगो मोनो नालाय नै बाजैया साहा लोंगासिनो बिसोरो माने बेलासिहाय मा होनना बुङो मोना उदैया एसे हजम जानायनि माने संख्रि साहा लोंदों आरोना लोगोफोर बिसोरो जा मिनिलायगासिनो आरोना माने हाबा माबाबासो गासैबो ज' लोगो मोनो बिराद इन्टारेस्ट जायो लोगोफोर बाय बाय